बेला थारमाने दिनै दा माबासिमाव माने 5थासिमावबाबो अर्डार मोनहैनायनि चान्सेस दङ आरोखि, 99% चान्सेस दङ। बिसानाखि एन केस दङ एनडिएफबिनि जानानैहाय बे अर्डारा मोनथ'वाखै आरोखि, मोनगोन आरोखि, मोननायनिथ' चान्सआ 99%आनो दङ। जिखि जाया खुसिनि बाथ्राया बेनो, दा एनआइएनि केसाव दा माने जानाखि एनडिएफबिफोर फासिना दंमोन, बिसोर दा उदां अख्राङाव फैनो हासिगोनानो जाहैबाय। दा आरो मोनसे गेजेराव जाहैबाय, जोंनिया दुखुनांथाव बाथ्राया जाहैबाय, दिनैनि जारिमिनाव जोंनि एम बाथा बिनिखौ थारमाने आरो बे बेल मोनाखिसैलाय, बेखौ लाखिबावलायबाय गोदान केसाव। बिनि केसा जाहैबाय 2021नि गसाइगावनि केस जानाय होननानै बिसोर बुंदों। बे मानसिया बे इनभलभमेन्टआनो गैया। दा बेखौ गोदानै पुलिसफ्रा कनस्पिरेसि खालामनानैहाय बेखौ सोबावनाय जादों आरोखि। दहाय आं खोन्थाखानोसै, जानाखि दिनैनि जानाखि जोंनि आर्मि चिफ एम बाथाखौ लाखिफिननायनि खार'ना जाहैबाय पलिटिकेल इसुस थाखागोन बियो 100%। बेखौ जों टारगेट खालामना लाबाय। बेखायनो जोङो गभर्नमेन्टजोंहाय जों नन कपारेसन खालामनो थागोन आरोखि, जेब्लानासिम जों बेल मोना। आरो दिनैनि बाथाखौहाय जुदि बेलाव हगाराखै, मोनसे केसाव गोदान केसाव सोफिनजादों, न'खरनि मानसिखौ थांनानै फुस्लायनानै साइन ज' ज' बस्थि साइन होनानैसो दिनैहाय आदा बाथाखौहाय थारमाने जोंनि आर्मि चिफखौहाय सोफिननाय जादों आरोखि जेलाव। बेखौ रायजो राजाफोरनो आं डाइरेक्ट सिद्दा सिदा आं फोरमायहरो। लायग्राया जाहैबाय एडिसनेल एसपि आजिया गलिनुर क्राइमनि, बियो बेनि दैदेननायावहाय आरो आदा बाथाखौ एरेस्ट खालामदों आरोखि, लेखायाव देखायनाय मथेबा एडिसनेल एसपि क्राइमनि आरोखि बे क'क्राझारा। बेखायनो जों बिराद दुखु मोनदों एनएलएफबि जानानैहाय, जाहाथे बेबायदि केसाव बिदि बार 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 फासि जानायखौ जों बायो आरो बिदि दाखालामथों। आरो सोरबा जुदि बेहाय जुदि बिहाइन्ड the स्क्रिनाव जुदि दंबा खिन्थु बेखौ जों कमप्रमाइस खालामनाय नङा आरोखि। बेनो आरोखि जोंनि साबेसे बेल मोनगोन? दिनैहाय जानाखि एनआइएआव ट्रायल दङ, माबा मा होनो पिटिसन होदों, बेल पिटिसन होदों 35 जन, 36 जनावहाय थारमाने 33 जना मोननो हागौ। मानो होनबा सासे लाइफ सेन्टेन्स दं न, बे मोनथ'नाय एसे एसे देरि जागोन। बेयाव मोनगोन बे बेल, अब्लाबो मानसिया गनाय नङा आरोखि। बेला गासैबो मोनजोबगोन, सोरबा सोरबाया गनाय नङा आरोखि। दा सोरनिबा माने एक्सट्रा एक्सट्रा केस गोनांफ्रा फिसा फिसौ थाबावदोंबा आरोखि, बहाबाफोर जुदि गासैनिबो कर्टआव जुदि क्लियारेन्स मोनजोब्बायबा गलांगोन आरोखि। बेला खिन्थु एनआइएनिफ्राय उदां जासिगोन आरोखि, माने गगोन आरोखि। दिनैनि समाव बाथायाबो गनो गोनां बाथ्रामोन। बाथाया दिनैनि समाव गनो गोनांमोन, नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेनो जाहैबायना, गोदान मैयासो एडिसनेल एसपिआ कर्टआव फैनानैहाय बाथाखौ बेल होना होनदों। बेखौ जोंनि कर्टनि मानसिया खोन्थादों। आरो लोगोसे दहाय फुङाव फैबावबाय, ज' ज' बसनि न'नि फंबायखौ साइन लाबावबाय, जास्टनो खोन्थाहैबाय, जास्टनो बुंजाबाय, ग्राउन्ड रिपर्टआ मोजां लाबो, मानो जानला मोनला जानला लाबोलानाय, मानो बिदि होफैलाबायदों होनजाबाय। थांफिनबाय, दाना साइन होआखिसै न'खरनि मानसिया। ज' ज' बस्ति बिदि बिदि होगोन, बिदि केस लागायगोन होननानै दा ज' ज' बस्ति ब्लेक माबा होनबाय, इमसनेल ब्लेकमेल खालामनानैहाय दा होना होबाय। दा माबाखौ मा होनोमोनलायो केसखौ, दा उफाय गैया, जोंबोथ' माबाबाय थानाया, जुदि केसा जुदि जाबसिनबावोबा। नोंथांमोना मिथियाखैमोन नामा जे बाथानि सायाव बेबायदि केस जाबसिनो? बेबायदि केसआ अलरेडि सिगांहाय सयजन एरेस्ट खालामदोंमोन बे केसाव। ओमफ्राय बे केसाव एरेस्ट खालामखांनानै बिसोर गासैबो बेलाव दङ। बे जुदि 2 बोसोर जाबाय जेलाव थानाया, बे केसखौ मानो होआखै सिगां? मानो इनभेस्टिगेसन खालामाखै? जेब्ला एनआइएनि बेला मोनबाय, बाथा गलांसिगोन, अब्लासो मानोथो होफैबावनांगौ जाखो? बेथ' इनजास्टिस ना टटेलि, बे बर'नि एगेन्स्ट थांबाय आरोखि बियो। आरो जायनाखि बिनि बिहाइन्ड the screen दंना, है गवालै सिद्दालै बियो। नोंथांमोना सेटिसफाइड गैया दा? सेटिसफाइ गैया हो। बोरै जानांगौ जाखो? नोंनि मानसिया जुदि जेलाव थायोबा नों बोरै सेटिसफाइ मोननो मोनगोन नामा? रायजो राजाफोरनाव सोङो, रायजो राजाफ्रा बुंगोन सेटिसफेक्सन जानाय नङा होननानै। मा बुंनो लुगैयो बिटिआर सरकार? आंथ' सरखारखौ गासैबो खावलायो। आं बिटिआरखौल' खावलायो, आं आसाम गभर्नमेन्टखौ खावलायो, इण्डियान गभर्नमेन्टखौ खावलायो, बिटिआर सरकारखौ खावलायो, गासैबो खावलायो। जोंनि बर'फ्रा जानाखि दावहा नांबोबाय माबा मोनसे मोननो थाखाय, दा गासैबो सिस्टेमाव फैजोब्बाय। दा सोरखौबा दोननाय, सोरखौबा बख'नाय, बेथ' जानो नाङाना। आं गासैखौबो खावलायगोन। आं पार्टिकुलार थोंजों सासेखौल' बुङा, दायनिगिरिया गासैबो जायनाखि पावाराव दं बिसोरबो दायनिगिरि जागोन जुदि गवाबा। जायनाखि पावाराव गैया, नेक्स्टआव फैबा बिसोरबोथ' दायनिगिरि जागोन। ओंखायनो जोंनि बर'फ्रा साफा साफा रेसपन्सिबिलिटि दङ कि मानसिफ्रा गजोबनांगौ, बेखौ सान। सोरबा बिपिएफ नो, सोरबा इउपिपिएल नो, सोरबा एपिपि नो, सोरबा बिजेपि नो, सोरबा कंग्रेस, घन्टा बिदिजों सोलिया जाबाय।